खुलुमबाय जोंनि बियाम सोदोब चेनेल नायगिरि आरो आंनि प्रकाश नार्जारी फेसबुक पेजनि भिडिअ नायगिरि रायजो राजा नोंथांमोन आं दिनै दंफैयो दिकेयाजुलियावहाय आरो दिकेयाजुलिनि सिङाव थानाय बेलस्रि होनना बुङो बेवहाय दंफैयो आङो दिनै बेवहाय बालाबारि होननाय मोनसे गामियावहाय मोनसे हा राननाय हाबाफारि दं बेवहाय आङो फैदों जोंहा नैबे आबौखौ आं लोगो मोनदों ओमफ्राय आं दसे गसंनानै भिडिअखौ रायज्लायोबा एसे आबौआ मेंगोन ना आरो गसंनोबो हानाय नङा बोरै मानसि आं जिरायहोनानै बेजों रायज्लायनो लुबैदों माबायदि मोनदों आबौ दिनै बेसेबांबा बोसोरनि उनाव बेसेबांबा बोसोर जालांबाय नङा होमबा जों बड'लेण्ड मुभमेन्ट खालाम दिनैसिमबो जोंनि हाया मियादि पाट्टा जायाखै नाथाय दिनै मियादि पाट्टा जानो थांदों बिनि सायाव एसे रायजो राजाफोरनो बे बाथ्रायाव जिथुनाखि गोदो हादान खुलि जानायनिफ्रायनो जोङो नांबोबाय थाबाय 96 निफ्रायनो दाखालि एप्रिलनि 20 तारिखआवबो गबिन्द सारखौ लिंहरलायनानै मोनसे सिलभार जुबलि खुंखांबाय जोंनि बे फुख्रिपारायाव खिन्थु गोदो जोङो हाग्रामाखौ लामा नायै बहुद बार रायलायबाय चन्दन ब्रह्म आरो बिथां अनजालिजोंबो बिदिनो जागोन होनना बुङो खनसे अर्नब बसखौ लाबोलायनानै जिपिएसबो खालामहोबाय नोंथांमोना एक फैसा गारनो नाङा जोङो बेखौ आंनो होखाबाय बिसोरनो फैसाखौ बेखायनो रायजो राजा खरस खालामनो नाङा खिन्थु गासैबो जोंखौ थगायै नै दिनैहाय जोंहा बिटिआर एकर्ड जाखांनायनि उनावहाय प्रमद सारनिसिनाखि दैदेननाय बे दैदेननायनि गेजेरजों दिनै जोङो सनितपुर डिस्ट्रिक्ट आरो राङापारा आरो गहपुर बे एखे डिस्ट्रिक्टआनो सनितपुरा अत बोसोर थायै थाबोबाय दिनैनि तारिखआव जिथुनाखि प्रमद सारा सिफ जानाय लोगो लोगो जोङो दा एसे उदांस्रि जाबाय बेनिखायनो दा जोङो बिथां प्रमद सारखौ गोदोबो जोङो मिटिङाव लोगोसेनो स्टेजआव थाफायोमोन रायलायोमोन बायदिसिना दा बेखायनो दिनै आंनि माबानिफ्राय आङो रोजा साबायखर होयो आरो बिथांमोननि बोलोआव दा जिथुनाखि बिटिआर एकर्डनि जिथुनाखि सोसननांगौआवबो सनितपुर डिस्ट्रिक्टआ माखासे सोजाबाय आरो आसा खालामो बिथांमोनहा लासैनो बे खामानिखौ जाहाथे मावफुंजोबो आरो बाखिखिनि जिथुनाखि सापातनिखौ सारमोनहा अननानै बिसिनि थाखायबो एसे लासै मावगोन होननानै आङो आसा खालामनो थाबाय बेनिखायनो बिथां जोंहा प्रमद सारखौ आङो रोजा धन्यबाद होयो बेनिखायनो दा जिथुनाखि दिनैनि तारिखआव जेब्ला प्रमिला रानी ब्रह्म मेदामा फरेस्टनि मिनिस्टार जादोंमोन नङा होमबा बे समावहाय हाग्रानि जेनेबा फरेस्ट मिनिस्टार जादों बे समावहाय जोंनि बे एरियाखौ फरेस्ट हिसाबै हमो एरियाखौ नङा होमबा बे समावहाय अब्ला फरेस्टआवबोथ' लामानि मोनसे बानायनाय जायो नङा होमबा फरेस्टआव माने बिथाङा फैनानै खेबसेबो बानायनानै मोजां होदिया बे समाव सेंसन खालामना होदिया बियो रिजन दंमोन नामा बे खोथायाव आं सनखौ बावबाय जिथुनाखि काजिरङायाव एभिएसन खालामलाबायदोंमोन होमब्ला जोङो गारि गंनै लानानै 35 जन मानसि थांनानै प्रमिला रानी बायदेवजों जोङो लोगोसे बेवहाय सावरायहैदों सावरायनायनि गेजेराव आङो बुंदों बायदेव जोंनि बे ढेकियाजुलि एरियायावबो बबे एभिएसन जागोन नामा होननानै सोंदों आं बेनिफ्राय बिथाङा बुंबाय जे सिगां नोंसिनाव एभिएसन जादों जायाखैमोन बे समाव आङो बुंबाय एभिएसनाथ' जादों जानायनि उनावहाय 96 मार्चनि 8 तारिखआव कालामाटियाव चक्र आरो सन्दिखौ बेवहाय फरेस्टनि माबा सिलाइजों बेवहाय मुंख्लं जालांदों बिनि उनावहाय जों हाबथारैनि 96आवनो थांनानै प्रनय मुसाहारि बिथांखौ लानानै जोङो स्टे अर्डार खालामना लाबोदों ओमफ्राय गासिबो आङो कपिखौ मोनसे दिहुननानै बिनि देखायजोबदों आरो होमब्ला बायदेवा बुंबाय नोंसिनाव जाया जि जायगायाव केस जायो केस दङ बे जायगायाव मालाबाबो एभिएसन खालामनो हाया गभर्नमेन्टआ होननानै बे खोथाखौ बुंबाय आरो आच्छा होमबा बेजों बे समाव लामानि थाखाय जेबो रायज्लायासै बियो लामानि थाखाय जेबो गैया मानो होनबा आं नायबाय लामाखौ बे समावहाय फरेस्ट एरिया हिसाबै माने
मिनिस्टार हिसाबै लामा एरिया जेनेबा हाग्रा बारियावबोथ' गिदिंनो थाखाय मानसिया जुदि गिदिंनोब्लाथ' लामा नांगोन नङा होमबा आरो दा बे बुस्थुआबो जेनाखि प्राणेश्वरा एमएलए जादोंमोन बे समाव जों प्राणेश्वरखौ खावलायै जिथुनाखि दा नैबे जिथुनाखि लामा बे लामाया माबा प्राइम मिनिस्टारनि मोनसे स्किमजों जोङो बेखौ माने प्रथम नैबे बेलस्रि टु आबै बेनिफ्राय बातासि आबै बातासि लावदांगि आरो क'क्राझारनि आरो खावब्ला बेखिनिखौ माने प्रथम माने स्टार्ट खालामजेनदों एसे खोजेनदों आरोना खोजेनदों अके गोबां खोथा रायज्लायनानै मोनथिनो मोनबाय ओमफ्राय आबौनि मुंखौ खोन्थाना होबाय रायजो राजाफोरा जाहाथे मोनथिगोन एफा मोजां बाथ्रा बुंबाय सोर बिलाइ होनना सोंगोन ना नङाबा आंनि नामाथ' पितर बसुमतारी आङो जेनाखि 96निफ्रायनो बावहैनो दङ आरो साबेसे 1986 वाव होमबा बेसेबां गोबाव नायदो दा आंना लोगोफ्रा गासिबो रुंसारि जालांजोब्बाय दा बे बोरायाल'सै बिनिखायनो आबौ नोंखौ सायख'खाबाय आङो सायख'नानैनो नोंनो बांसिन मोनथिखासिनगोन होननानैनो आङो भिडिअखौ बानायनाय जादों आबौनि आरो बे खोथाखौ लानानै मोनसे खामानि मावलांबाय आरो जिथुनाखि जोङो एफआरसिनि दाबि फर्म फिलआप खालामदोंमोन बेवहाय माने 21,000 माने रिजेक्ट जादोंमोन बेवहाय चन्दन ब्रह्मखौ आङो काजलगावआव थांनानै बिथांखौ आं खावलायहैदों चिरां काजलगाव काजलगावआव थांनानै सार जोंनाथ' ओरैबायदि जाबाय नोंथाङा बुंलायदों स' दायो जों दायो दिकेजुलिनि सिङाव थानाय बेलस्रि बालाबारियावहाय हा रानगोन बेखौहाय नैबे आबौ फिथुरजों रायज्लायनानै माखासे बाथ्रा मिथिबाय नोंथांमोनाबो खोनासंनो मोनबाय दा दिनै प्रमद बर' सारा बिटिआरनि चिफ जानाय लोगो लोगोनो हा फाट्टा मोनबाय आरो लोगोसे बड'लेण्ड जे बिटिआरआव हाबनाय बिनि सोमोन्दै आरोबाव एसे बुंनानै हरदो जोबथारनायाव बड'लेण्डनि सोमोन्दै हाबनाय माने बावहाय बिथां सारा आबै सेन्टाराव जेनाखि फैयो होमबा बे समावबो बिथाङा बुंलांदों जे आंहा सनितपुर डिस्ट्रिक्टआव आंहा दाहार दं आं बेखौ सुख'थारनांगोन होननानै सनितपुर डिस्ट्रिक्टआथ' गासैखौबो हमना लायो जोङो मोनसेल' नङा सनितपुर बिसनाथ बिदिथ' जोङो बै समाव गावबोआखै नङा होमबा दा बिसोरो गुबुनफ्रासो एकदमबारे सनितपुर आरो उल्टा खालामदों मोनसे डिस्ट्रिक्टखौ दा मोननै खालामनानै माबानो थगायनो नागिरदों जोंखौ नङा होमबा दा जोंथ' दासिमबो जोंनि बड'लेण्ड मुभमेन्ट हिसाबै बड'लेण्ड हिस्ट'रियावहाय दासिमबो जोंना सनितपुरानो मोनसे डिस्ट्रिक्ट गहपुरसिम नङा होमबा बुंनो थाङोब्ला जोङो दा मुभमेन्ट खालामना जों मोनसे डिस्ट्रिक्टखौ मोनहैगोन नङा होमबा स' जुदि जोङो धेमाजिसिम जुदि थाङोबा मोननै डिस्ट्रिक्ट जाहैगौमोन स' जोंनोथ' मोननै डिस्ट्रिक्ट मोनथारबावबानो जाहैबायमोन जिखियानो हक दायो जोङो सनितपुरसिम जा मानगोनां प्रमद सारा सोथारनो नागिरबाय नङा होमबा स' बेसेबां मोजां बाथ्रा जुजिगासिनो दङ दाखालि गबिन्द साराबो बे खोथाखौ बुंलांबाय हानि खामानिल' लासै लासै जालांथों आरो नोंसोर जिरायनो नाङा ओमफ्राय दैमालु स्कुलावबो बुंबाय मास्टारखौ बुंबाय सार जोंनि हाया दाबो जायाखै नोंसोर मावदो सोर जासिफैगोन नोंथांमोना गोख्रै बोलो हो बे हाफोरनि खामानियानो लासै लासै बिटिआरआव सोसनजाजोबगोन होननानै बिथाङा बुंलांबाय गबिन्द सारा ना स' दिनैहाय जों मोनथिनो मोनदों बड'लेण्डआ थाबैनो माने दिकेजुलि गहपुर फारसे आगान सुरहांसिगोन आरो बेनो दिनैनि हा होनायनि एसे फोरमान नङा होमबा स' थेंक इउ स' माच भिडिअखौ नायनायनि थाखाय खुलुमबाय